नायदो लोगोफोर हाजो खाथिनि मानसिफ्रा मा मा जायो बेयाव मा फैदो खैजिमा होनो नै खैजिमा हाननांगौ बेखौ माजों जागोननो अनलाजों जायो नोलै नै गोथाव जागोन ना आरो दंबावो बहुद हानदों एकदमबारे हाजो खर'नि मानसिफ्रा रायख'गोन जाखा माने नै गिदिरफ्राबो गिदिर गिदिर माने ओंखारदों माथो अनलाजों जामारगोन ना आंबो एसे लांनांगोनलै नै आरो थांबावगासिनो बिदियावबो पार्टि माखासे दंबावो नै बिसोरबो माजों जायो दा नोंसोरो बेखौ माजों जागोन नुनानै खुगाजों एवनानै जायो आरो आं बाहागो मोनगोन ना मोनाब्रा माथो गोगोम गोगोम दंथारोलै 200 थाखा दै 200 थाखा केजि 200 थाखा केजि गामि खाथिनि मानसिफ्रा नै ओइनो पवायानो 200 गाहामनो आरो नै नायदो जोंनि गामि खाथिनि हाजो खाथिनि बिहामजोफ्रा बोरै मा हानदों बेखौ मिथिया दानो खैजिमा बासिदोंनो आरोना खैजिमा बिदिफ्राबो बिराद गिदिर गिदिर दंथारोनो ओमफ्राय माजों जागोन बेखौसो दा बनेक माइब्रा बिदिजों जायोनो लोगोफोर जानो गोसो दंना गैया माइब्रा बिदिजों जायो नोंलाय हानग्राफोरखौ एसे नायना लादो मोजाङैनो नै बेयावबो पार्टिसो हानगासिनो माने खैजिमा बिदै बासिगासिनो नै हाजोनिफ्राय हानना लाबोदों आरो इयावबो बिराद दंबावो नै इयावबो बाल्थिं गंसे दंबावोसो खैजिमाया बिदैया बेसेबां ओंखारो बेयावबो मिथिया दा नै बेखौबो बासिनो नागिरगासिनो थेवबो नै एकदमबारे हाजो खाथिनि मानसिफ्रा बिराद रायख'लै खैजिमा बिदि रायख'लै नै गाव हानना होबा गावबो जायोसो जालायबाय नै आंखौ मालायनि सायाव जाग्रासो होनबायलै लोगोफोर आं लाजिबायलै